बाइक नि एक नम्बर दङ माइलेज खौ नांगोन मानसिनो अफ रोड नि बाइक खौ नांथारगोन आरोना मानसिनि आखायाव गंनै गारि थाथारनांगौ आरोना लोगोफोर So guys, दिनैनि ब्लगाथ' मानसियाव जागोन नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ guys दिनैनि ब्लगानो जाबाय लोगोफोर जितुबा आंनि बाइकनि जितुबा रिभिउ जागोन लोगोफोर एक्सपाल्ट 200T जितुबा आंनि एक्सपाल्टनि दिनै बाइकनि रिभिउ गोनां लोगोफोर दासिमावलासि आंथ' बहुत बोसोर जाबाय सलायबोनाय लोगोफोर खिन्थु दासिमावलासि माने मा हामा जानाय मोनखो जितुबा मा मोजां मोनखो इनि बागै दिनै नोंथांमोननो फुल माने डिटेल्स होगोन आरोना लोगोफोर जितु मानि थाखाय मोजां आरो मानि थाखाय हामा गासैखौबो दिनै नोंथांमोननो फोरमायगोन दिनै आंनि बाइक एक्सपाल्टनि रिभिउ जागोन आरोना गाइस स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्ट्रेस्ट दङब्ला जोबनायावलासि नायलांबानो जाबाय आरो माबायदि बाइक लानांगो आरो माबायदि बाइकखौ गोजानाव बा खाथियाव थांनो थाखाय मा बाइकखौ नांगौ जायो नोंथांमोना दिनै मिथिगोन फुल इन्ट्रेस्टिं दङबा भिडिअखौ जोबनायावलासि नाय नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हागौ आरोना गाइस थ' होमबा दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामसै नामा बुं गाइस अके थ' होमबा लेट्स गो I hear them all, those places calling me to never give up, to never back down. You get through the storm, even the nights the darkest before the dawn. Live your life, live your dream. It's the sound of soul in me, in me. So final guys दा बर्तमान नै आङो जोंनि न'थिंगाले सफैबाय लोगोफोर बेनिफ्राय दा नोंथांमोना आरामसे मोनसे फोरमायनोसै लोगोफोर बिराद मोजां जादों आरोना गाइस माने बोथोरा एखानसे माने अखाया गैया सानथामसो जाथ'बाय एखानसे बरिया जादों आरोना बोथोरा जिखिनि अखा नागा हाबाय ओमफ्राय दा अखा गैथ'ला एखानसे गेजेराव बहुत मोजां जादों आरोना गाइस ओमफ्राय दा बाखि जियानो जाया मानो गाइस बाखि नायनो हागोन नोंथांमोना माबायदि जादों भिउआ बिराद बरिया जाना दं दा बेलासि टाइम मथ'थ' 4टा बारबाय आरोना लोगोफोर एसे ओमफ्राय दा नै इथिंगालै खोथिया फोबाय इनिफ्राय आंनि बाइकआ इथिंगालै दङ लोगोफोर इनिफ्राय बाखि आं दा नोंथांमोना आरामसे गारिखौ मोनसे फोरमायगोन आरोना लोगोफोर बाखि दा नालांबाय थादो लोगोफोर नामा बुङो होमबा गाइस अके इनिफ्राय दा फार्स्टआवनो बुंनो थांबा लोगोफोर आंनिया दा नैबे 200cc हिसाबै माइलेजआ बिराद मोजां जाना दङ आरोना लोगोफोर दा माइलेजआ बरिया होयो आरोना गाइस माने गोजान जायगायाव थांबाबो माने थावफोरा एसे एनै माने माइलेजखौ मोनो आरोना लोगोफोर मानोना बुङोबा आंनिया नैबे जितुबा अफर'डनि बाइक जाहैबाय नालाय इनिफ्राय गियाराबो माने 6थायाव लासि नङा गियाराबो माने आंनिया बाइकनिया मोनबा बांसिनानो माने अफर'डनि बाइकफोरा गियारा मोनबा जायो आरोना गाइस दा जियानो जा माने गाइस मथ'थ' माइलेजखौ आङो बरिया आरामसे मोनो मथ'थ' आरामनो इदिनो 40-45 बिदिसो माइलेज मोनो आरोना गाइस मथ'थ' आरामसे नोङो माने सिगनेल होबाय थाबाबो थावा आरामसे सोलिनो हायो थाखायो जिहेतु इनिफ्राय माइलेजखौ दा आरो मा बुंनो लोगोफोर आंथ' बहुत राइडनि भिडिअ लाबोबाय थानायाव माने सिगां गब्र'दो माने राइडआव थांनाय टाइमाव भिडिअ खालामबाय थानायाव आंथ' ब्लगाव बुखिलांबायानो थाखादो माइलेजआ बेसेबां मोनदों बेसेबां मोनाखै बेखौथ' नोंथांमोननो खोन्थालांबाय थाखादोनोखा आङो बाखि गाइस दा जियानो जा माने गाइस दिनैयावलासि बाइकआ माने जेबो माने एख' प्रब्लेम होआखै आरोना गाइस माने बाइक लानाया आंनिया दिनैयावलासि गोबां दिन जाबाय नोंथांमोनाथ' ब्लगाव नुबायानो थाखादो आरो नङा होमबा दा बाइक लायनाय डिलिभारिनि ब्लगखौबो नोंथांमोना नुखादो खिन्थु दिनैयावलासि गारिया माने जेबो प्रब्लेम गैया आरोना गाइस माने ओरैबायदि मोजां माने सलायनानै लोगोफोर माने जेनिबो खस्थ'आनो गैया आरोना गाइस माने मोदोमफोराबो साया सिंबो साया आरामसे थांबाय था आरो हेन्देलखौथ' एसे थिखांना लाबाथ' आरो गारिखौ बुंनो नांला आरोना गाइस माने बिराद मजा आरोना लोगोफोर दा जायनाव एक्सपाल्ट दोङो दिनैयावलासि रावबो खस्थ' मोनखायाखै आंनि आन्दाजाव बेनिफ्राय जायनाव हिमालया दोङो एडभेन्सार 390 दङ बायदिसिना अफर'डनि बाइकआनो बांसिन मानसिखौ जेबो माने प्रब्लेमखौ होआ आरोना लोगोफोर आरो राइडिं गस्ला गाननानै जुदि गारिखौ सलायनानै थाङोबाथ' बुंनो नांला बेस्ट आरोना गाइस माने राइडिं गस्लाया माने गाननाय लोगो लोगोनो सोरबा ओरै थाबाथाय बाइक गोग्गोम ओरै फिट थायो आरोना गाइस देहाया ओरै फिट थानाय टाइमावनो माने खिथुनि मोदोमखौ जितुबा माने बोस्लिंबाय थाया बोस्लिंबाय थाबाथाय माने मानसिनि जितुबा नैबे खुजाज्रा सिं थानाया ओरै जालाङो आरोना गाइस ओमफ्राय राइडिं गस्ला गानबाथाय बाहाय ओरै गोग्गोम फिट थायो आरोना गाइस बेनिखायनो माने जेबो प्रब्लेम जाया खिन्थु बाखि गारियाथ' आरो गोरनाफोरानो नोरै गंनो गोनां जायोना इयाव बिराद सायो आरोना लोगोफोर इनिफ्राय दा जियानो जाया मानो गाइस इनिफ्राय बाखि गारिया आंनिया दिनैयावलासि जेबोथ' प्रब्लेम गैखायानोखा बाखि जि सोलायनो लागा जेरै हमनानै ला गारिनि चेन्ज पकेट सोलायनांगोन जितुबा इनिफ्राय बाखि गारिनि जितुबा मबिलखौ चेन्ज खालामनांगोन इनिफ्राय बाखि फिसा फेनला जुदि प्रब्लेम जायोबाथ' इयो जेबो नंखाया बाखि कभार बायदिसिना टायार बायदिसिना इफोरथ' जाखागोननोखा बाखि मेन बुस्थुआ जाहैबाय मा इन्जिननिफ्राय जेबो प्रब्लेम जाया जितुबा बायसान्स जुदि मबिलाव खम जाफ्लांना होबाबो टाइम मथे टाइम सार्भिसिं खालामनो हायाबाबो माने गारिया
जितुबा इन्जिनसिन माने सिस जानो चान्स थायो आरोना गाइस माने एसेबाबो माने मानसिनि खब्द होगोन आरोना गाइस जितुबा गारिया आंनिया मबाइला गैथारला खानैसो गारिफोरा माने मबाइला एसे गैयाबानो लगे लगे गारिया माने ब्लक थांनानै धुङा मारिजोबखायो आरोना गाइस खिन्थु नैबे बाय माने फार्स्टआव वारिं होगोन जितुबा खब्द होयो आरोना गाइस माबायदि खब्द होयो होनना बुङोबा सलायनायावनो आन्दाज मोनो आरोना माने साउन्डआ बेलेग स्टाइलनि गाबो खानसे गारिफोरा माने खब्द होयियावनो ब्लकआव थांनो हायो आरोना गाइस ओमफ्राय बरिं खालामनो लागा जायो खिन्थु इयाव खब्द होग्रोयो आरोना गारिया बिराद मोजां गारि आरोना लोगोफोर बेनिफ्राय एक्सपाल गारिया मोननै दङ लोगोफोर जितुबा एक्सपाल 200T आंनिया नैबे जाबाय एक्सपाल 200T बेनिफ्राय मोनसेया दोङो एक्सपाल 4V दोङो आरोना गाइस माने 200 आनिबो माने आपग्रेड खालामगासिनो दङ बाइकफोरखौ दा इदिनो माने सब गारियानो माने सोलायबाय थायो लोगोफोर लुक्सफोरा बिराद चेन्ज जायो बाकी गारिया एसे स्टाइला चेन्ज जागोन ओमफ्राय बाकी कफरा एसे चेन्ज जागोन बाकी गारियाथ' बिनो बि जाहैखायो जितु एसे चेन्ज खालामनो हायो आरोना डिजाइनफोरखौ बाकी दा एक्सपाल गारिया गंनै दोङो 4V गंसे दोङो ओमफ्राय 200T दोङो आरोना गाइस ओमफ्राय 200T आबो एसे डिजाइन फैगासिनो दोङो आरोना गाइस ओरैनो रिभिउ होदोंमोन पुरा डिजाइन आरोना गाइस माने सोर माखौ लायो लादो आरोना गाइस माने बासिनानै लादो बाकी ओरैनो जाम्पिंआथ' सब एखे नाखा स्प्रिंआ सब एखे जाम्पिंआ बेनिफ्राय बाकी सिटनि एमएमआ एसे आलादा जायो आरोना गाइस माने 4Vआ एसे गोजौसिन जायो ओमफ्राय नैबे 200Tआ माने एसे गाहाय जायो आरोना गारिया खिन्थु दिनाव लासै नैबे बिराद मोजां नांदो जेबो प्रब्लेम गैया 4Vआबो मोजां 200Tआबो मोजां आरोना गाइस खिन्थु जाय माखौ स्टाइलखौ मोजां नुयो स' बेखौ माने फसायनानै लाबानो जाबाय आरोना गाइस बाकी मा बुङो दा गाइस आरो दिनाव लासै जेखिनि सलायनानै मिथिबाय दिनाव लासै जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना जुदि लायोब्ला मा गारिया मोजां जागोन नोंथांमोना अफर'डनि बाइकखौ ला बांसिन जार्नि खालामनाय जागोन जितुबा हिमालया दोङो एडभेन्सार 390 दोङो 250 दोङो बेनिफ्राय थिंगालै नैबे एक्सपाला दोङो बेनिफ्राय आरो ओमफ्राय ओरैनो नर्मेल जुदि बाइक हाइफाइ ओरैनो जुदि मोनसे इन्ट्रेस्ट लानो गोसो दङबा ओरैनो फेसरुमफोरखौ ओरैनो लाजागोन जितुबा मेन र'डआव सलायनो आन्था खिन्थु बाकी एक्सपाल जितुबा मेन अफर'डनि बाइकआ खिन्थु माने नैफोराव एख' माने प्रब्लेम मोना आरोना गाइस माने बरे आरामसे थांबाय थानो हायो जेबो माने इसु गैया एख' गिनांगौबो गैया आरामसे थांनो हायो जितुबा बेनिफ्राय बाकी बेलेग बाइकखौथ' आरो दा नोंथांमोना मिथिखायोनोखा आजिखालि बयनिबो आखायाव गारि थाजोबखायोनोखा माबायदि सब मिथिजोबो लोगोफोर खिन्थु दा नैबे गारिया आंनि आखायाव थानायखाय आं नोंथांमोननो मोजां फोरमायनानै होबाय दिनाव लासै जेबो प्रब्लेम गैया आरोना गाइस रानिंआबो जाबाय आंनिया 71,000 जाबाय दिनाव लासै जेबो प्रब्लेम गैया आरो थांगोन बहुत थांबावो लोगोफोर 2 लाख 3 लाख खालामनांगोन रानिंखौ माने पुरा माने आङो भिडिअखौ एसे थाब खालामनो सानदोंमोन एसे सानावनो दा नै टाइमा थाङै लास्टाव आं दासो नायबाय 5टा जाबाय आरोना गाइस माने उथिनाया एसे लेट जाबाय बेनिखायनो मेगनफोराबो एसे मुब्रु मुसि जाजोबना दङ आरोना गाइस उखा मुखा ब्लकखौ खालामनाय जाबाय दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना जुदि लानो गोसो दङब्ला बांसिन अफर'डनि बाइकखौ लाबानो जाबाय मानो बुङोबा गासैबो मोनसे जायगायावनो थाबाय थाया हदाय गोजान जायगायाव थांबाय थानो लुगैयो नालाय ओंखायनो अफर'डनि बाइकखौ ला बेस्ट आरोना गाइस बाकी स' गाइस बेनो आरोना दिनै ब्लगा दा नोंथांमोना माबायदि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गाइस अके